लोगोफोर वेलकाम बेक टू माय सामिलि ब्लग्स यूट्यूब चेनेल दिनैनि मोनसे गोदान भिडिअआव नुजाथि फैलायबाय आसा खालामो नोंथांमोनखौ जागायजेननायनिफ्राय भिडिअखौ जोबजासिम नायगोन थोदो बिदिब्ला आंदो लोगोसे नायफालांबाय थादो ना मा बुङो आङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आरोना लोगोफोर वाव नै जोङो दा सावथेबाय दं आरोना पेकेटखौ एसे खस्थ' जायो जोङो बारा रोंस्लाबाखै होमबाबो खालामबाय थाबासो एसे सालु जागोन नालाय गतिके जोंबो प्रेक्टिस जानाय रखम माने एसे सिखायदों आरोना गुबुन हारिफोरा बिदिनो फाननानै बेसेबा फैसा लाबाय दं फैसा जाबाय दं बेनिफ्राय जोंबो दा थाइसे थाइनै लाबखौ माबानो थाखाय दा सोलोंदों आरोना आङो निजे हारसिंनो खालामनो जुजिबाय दं किसु बुस्थुफोरखौ मेजुकखौ खालामखांबाय ओमफ्राय दायो जोङो मटरखौ खालामबाय दं आरोना नै जानानै खुथिया एकदमबारे पेकिं खालामबाय दं आरोना लोगोफोर थाइबाल' आरोना बारा दाम नङा गोजा सुलायबाय ना मोनसे गोजा सुलायगोन आरोना होमबासो बिबार बायदि जागोन gampai semua. Berpaket packing berlauna थांनांसिगोन लै आरोना ओमफ्राय दा आंना जेनेबा नोङो मटरखौ सोदो नालाय आङो बुदावनो मटरखौ होफ्लांलायलांसिगोन दा बारा बिदि आरोना बिबार जायो आरोना मर' एसे सुनायबो बेफारिफोरा बिदि सुयोना नायना लारा बेफोरबायदिनो खालामनानै जानांसिगोन सोलोंनांसिगोन थाइसे थाइनै उफाय गैला बबेयाव माबायदियाव प्रफिट मोनगोन उफाय गैला इसोर भगबानानो बेफोरबायदि सोरजिना हरखाबाय खोमा आंखौ मावना जाथों होननानै हे आफा इसोर बोराइ बाथौ आंखौ माने एसेबां जिउआव हारा हास्थि आयदा हो इसोर आयदा हो नोंसोर इसोरनि अननायावनो मानसिनि अननायावनो आङो दिनैनो प्रितिनि हेल्प मोनबाय प्रितियानो इसोर दिनै भगबानानो खाथियाव सौग्रावना थाफैबाय बिनि हेल्प मोनबाय आं मानोना आंखौ बियो हेल्प खालामबाय लोगोफोर बिनि थाखायनो आङो थेंक इउ होबाय प्रितिखौ गोजोननाय होबाय जिहेतु प्रितियाबो मोनसे टाइमाव आंखौ जेरैबायदि हेल्प होदों बिनोबो इसोरानो सोरबा सासेखौ गावनि मावस्लाबनो हायै खामानिफोरखौ सहाय मोननो होनो हानाय बायदि मानसि मोन्थों मानसियानो भगबान मोनसे थांबाय आङो लोगोफोर बेखौ आलायसिगोन बेखौ नाङा दे इयावनो जाजोबगोन इयावनो जाखागोन मोनसे जाजोबगोन दे बेखौ मोननै सुखांग्रोबाय आरोना आलायनानै दोननोसै नैबेयाव मटर बुट गोरान मटर जानोबा गोथाव सुदो एबार जाना जि गोथाव जाखायोना दौथार प्रिति दौथार माने नानि प्रितियाबो आंखौ एसे हेल्प खालामबाय संनाय खावनायाव
सनियाखौबो एसे हेल्प खालामनो होबाय आरोना लोगोफोर सब भिडिअखौ एसे खोमसि नुदों आरोना मोदला मोदलि नुदों बाहेरावबो एसे बारा स्रां नुवाखै आरोना जोङो भितरावसो दङ नालाय ओमफ्राय ओंख्रिबो संबाय दं नानि सनियाया अमा बेदर एवबाय ओमफ्राय नै दालि जानबाय आरोना एसे खोमसि नुदों दै ओमफ्राय निलि नै दायो जोङो ओंखाम जासिगोन आरोना लोगोफोर जोंनि खामानि मावनाया आंनि मेथाइ पेकिं खालामनाय खामानिया जोबथ'लायबाय ओमफ्राय दायो ओंखाम जानोसै आरोना लोगोफोरा जानायखौबो एसे नायलांबाय थादो ना मा बुङो आलुफोरानो ओरैनो जानो हायो दा नों जानायखौ लानांसै ख्रेम गैया आंहानि हासबेन्डखौबो लाफानो नागिरदोंमोन आरोना ओंखाम जानाय भिडिअआव ओमफ्राय सुसिल लोंनानै मिडियायाव नुजाया होननानै बुंनो हादों आरोना साइडआव ओमफ्राय आं हारसिं जाबाय दं दा नै ओंखाम जानायखौ खिथिफैग्रा खाथियाव अमा बेदरफोरखौ खिथिनो बेदरखौ दसे जाबाय मिथि जाबाय आं जाया अमा बेदर बेयो जाबाय अमा बेदर ओमफ्राय दालि ओंख्रि आरोना जों हायै लादो एक्सुवेलि ओमफ्राय नै बियो बानलु आरोना बेजोंनो जासाबनोसै दिनैयो ओमफ्राय नोंथांमोनहाबो जानायखौ एसे नायलांबाय थादो मा बुङो एसे जानायखौ लादोब्रा आंबो जानायखौसो लादो दिसंबर है दोस्तों 4 दिसंबर के लिए मैं आप लोगों के लिए बहुत ही बढ़िया टारगेट लेके आया हूं जो कि बहुत ही इम्पोर्टेंट होने वाला है थास' फैगोननाय गोरलैयो थास' फैगोन आंना थास' फैगोननाय आङो थास' बेदर हाख्ला होगोन दखान खालामना होफिनदां mana गेसाव गोजाना दखानnya silabe ada jalan ya दोननो दै बेलेगनि बासिना लांगोन होननानै नायखायाखै फिल्टार दा मैगं हाफ्लेजोबनायखौनो हैफिनदां थिखांना लांदां मुरा मुरि फुङाव लाबोदोंमोन ना मा न'आव सानसेखौ ना मा जानो नायबानोमोन गेसाव गोजाना ओमफ्राय आङो हैफिनथारदो सिखौना हैथारदों meja naik nonton naik disturb lagi kamu nggak nala Bese ko. bube nuni fai ni biao bui sa nai ni a biao nong ni ni da ha nao ni le dai sa अंदर भाई कितने हैं mandor ni mani mandor ko nai man ki to mami eta अरे वो terakhir kota kalau kerja telur nah itu pakai bisa